गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ बर'नि गिबि सानसेयारि खौरां लाय सानसेयारि बड'लेण्ड इंखंनि 19थि जोनोम सान, बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि 4थि जोनोम सान आरो मेन अफ दि इयार 2022 बान्था गथायनाय हाबाफारिखौ खुंफुंदों। इंखं वेलफेयार ससाइटि बिजनिया मेन अफ दि इयार 2022 बान्थाखौ गथायदों सोनाब बेंगलनि नबेन चन्द्र मण्डलनो। बर'नि गिबि सानसेयारि खौरां लाय सानसेयारि बड'लेण्ड इंखंनि 19थि जोनोम सान, बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि 4थि जोनोम सान आरो मेन अफ द इयार 2022 बान्था गथायनाय हाबाफारिखौ सेरजा दामनानै बेखेवदों डक्टर गोमोथाव बसुमतारिया। गाहाय आलासि महरै बाहागो लादों समाज सिबियारि लोगोसे देउरि पादाल कुइन्टेल स्वामिया। आलायारन बर' थियेटार दिन्थिनो साखाफारासै टंला दख'रा एबसुआ थियेटार सामलाय आफादनो बिबान गथायबाय। फैबाय थानाय नभेम्बरनि 5, 6 आरो 7 खालाराव हरथाम थियेटार दिन्थिनो गरन्थ। बर' हारिमुखौ फोथांनाय फोजौनाय फोसावनायाव बर' थियेटारा मैखोमै बिहोमा होबोदों लोगोसे रायजो राजाफोरखौ गोजोननाय होबोदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय टंला दख'रा एबसुआ मुंख्लं महन्त रामसिंहारि गोसोखां बिजाब बाख्रि लुफुंनायनि जोहै आलायारन बर' थियेटार दिन्थिनायनि लाहार फाहार जादों। थांनाय सेप्तेम्बरनि 15 खालाराव टंला दख'रा एबसुआ थियेटार सामलाय आफाद दाना लानाय जायो। सामलाय आफादनि आफादगिरि सुमेश्वर बर', गाहाय नेता देरसुं बर'खौ लाना गुबुन गुबुन बिबानाव गासै 7 सोद्रोमाजों आबुं सामलाय आफाद दानाय जायो। मैया 18 सेप्तेम्बर 2022 अक्ट'खालि टंला दख'रा एबसुआ आलायारन थियेटार सामलाय आफादनो बिबाननि गोहो गथायना होयो। लोगोसे बिबान गोहोखौ आफादगिरि सुमेश्वर बर', गाहाय नेता आरो देरसुं बर' लोगोसे बिबानगिरि बिथांमोना आजावना लायो। बिबान गथायनाय आफादनि गेजेरजों नायगिरिनि टिकेटनि बेसेन आरो थियेटार दिन्थिनाय जायगाखौ टंला एबसुनि साखाथि सुमुवापारा गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गेवलां फोथाराव लानाय जायो होनना सामलाय आफाद आरो दख'रा एबसुनिफ्राय मिथिहोयो। ककलाबारि बिटिआरनि एमसिएलए मन्टु बर'आ फरायसालिफोराव दावबायहैदों। गावनि समस्तिनि सिङाव थानाय बनगाव सान्थिपुरनि अपेन ब्रह्म एमइ फरायसालियाव एमसिएलए मन्टु बर' बिथाङा दिनै दावबायहैदों। फरायसाफोरखौ गोसोआरि थुलुंगा होनायजों लोगोसे फरायसा आरो फोरोंगिरि हान्जाजों मिड डे मिल जानाय हाबाफारियावबो बिथाङा बाहागो लायो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। गथ'सा रैखाथि आरो गथ'साफोरनि मोनथायनि सायाव सानसेनि हाबाफारिजों क'क्राझार सहरनि बड'फा नोगोराव थानाय बिटिसि सेक्रेटारिनि सावराय जथुम नब्लाङाव माहारियारि गथ'सा रैखाथि आफाद आरो रायजोआरि गथ'सा रैखाथि आफादनि जुथाइ बानजायनायाव आरो बिटिसिनि सुबुं अनसाय आफादनि हेफाजाबाव सानसेनि हाबाफारिजों गथ'सा रैखाथि आरो गथ'साफोरनि मोनथायनि सायाव सानसेयारि जथुम खुंदों। हाबाफारि बायदियै फुंबिलियाव हाबाफारिखौ आलारि बाथि फोजोंना बेखेवना होयो बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ। बर' समाजा माबे लामाजों? जुलि जाखानाय हौवा माहारि आरो आइजो माहारिफ्रा दिनै गुबुनजों दोनखारलांनाया बांगासिनो दं। क'क्राझार जिल्लानि बान्दोगुरिनि सानै गथ'नि बिफा हरि दैमारिया गुबुन हिन्जावखौ लानानै खारदों। हरि दैमारिनि भुगिनांनाय बिदिया गावनि आंगो फिसायखौ थाबैनो न'आव फैफिननो दुगै खावलायदों। गावनि फिसायखौ नांफिनगौ होनना हरि दैमारिनि बिदिया बुंदों। सोरबाफोर सुबुङा नुसनबायब्ला नैबे मबाइल नाम्बार 7896940431 बे स्क्रिनाव होनाय जानबुं नम्बराव खोन्थाहरनो न'खरनि सुबुङा गुरै खावलायहरदों। बिटिआरआव सोमजिदों मोनसे मुगैथाव आरो लाजिथाव जिनाहारनि जाथाय। बोराय बैसोनि लंपट सुबुङा सासे 14 बोसोर बैसोनि गथ'साखौ जिनाहारि खालामदों। जिनाहारि खालामग्रा लंपटनि मुंखौ लिखु खुरमि होनना मिथिहोयो। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला अदालगुरि जिल्लानि पानेरि थानानि साखाथियाव थानाय आनादुवापारा गामियाव सासे 64 बोसोर बैसोनि लांसुनिया 14 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ गोबाव समनिफ्रायनो जिनाहारि खालामबोदों। जाथाया सोराङाव फैनायनि उनाव लांसुनिया बोरायखौ पानेरि पुलिसा पस्क' आयेननि जोहै एरेस्ट खालामो आरो जेलाव दैथायहरो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि आसाम सरकारा रायजोआव रोजा रोजा लाइमोनफोरखौ साख्रियाव थिसननायखौ लाना खुंथाय गोहोआव थानाय मन्त्रि एमएलएफ्रा दुबगाखांदों। आसामनि मन्त्रि पीयूष हाजरिकाया खौरां बिजोङाव बुंदों, दोहोनि न'खरनि गादा खारनो हायै हौवासा आरो लेखा रोङै हिन्जावसाफ्रा आसाम पुलिसनि साख्रियाव थिसनजादों नामा? जुदि थिसनजादों गावसोरनो खोन्था होनना मन्त्रि बिथाङा गोख्रों रावजों बुंथिदों आरो बेरेखा दोलोखौ गोख्रों चेलेन्ज खालामदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।